ना नोंनि माबायासो मबाइलनि केमेरायासो एसे बोरैबा जाबाय गंनैबो दंहैयो ना सुरिया खानाय हनाया मोजां जायासै आंना बोरैबा जाबाय गंसेयालाय बोरैथ' है सायनानैसो जायो माबासिगोनब्रा जखा लासिगोन आयु बोरैबा जाथारबायहाय र' खानायखौ मोजां खाग्रोनोसै आं दानिया लादो जाखांबायबो खोमा दसेनो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जोंथ' मैया खाना जादोंमोन नालाय ओमफ्राय दा फुङाव आरोबाव माने मैयानि आग्लायनायखौ आग्लाय फेग्लायखौ आरोबाव जाबावनो नागिरदों ओंखाम गोजां फुदुंगासिनो ओमफ्राय अनला ओंख्रि नालाय थानो हाला बेदरा मैयानो रानखाय सिखाय जाखादों आरो थाबाय थाबावना ओमफ्राय मा होनो इना उदैनि फेल'आ थाब थाबनो ओंखाम बियो नालाय इयो राङालाव बिजौ एवनायखौ नेनो हाला जाहैबाय जाग्रोबाय ओमफ्राय जों नेनानै जासिगोन आरो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एकदम आग्लाय फेग्लायबाबो जानोसै आरो मानोथो गारनो फुंनि ओंखाम अनला ओंख्रिजों बेदरथ' गैया मैयानो जाखाजोब्बाय अनला गोजा दङ बिराद टेस्टि जाखादोंमोन जानोसै नायलांदो नोंथांमोना राङालाव बिजौ नङा अबेबा अबेबा राङालाव होना राङालावखौ माबासो होनो नामा जोगोनार होनबासो मिथियो अबेबा जोगोनार बिजौ सायगासिनो दा फुंनि जानो थाखाय ओमफ्राय बे नेनो हाला नालाय होमबाबो दा नै दासो फैबायबा मानसिफोरा ओमफ्राय मायाबो एसे लेट जाबाय खामानि मावनानै ओमफ्राय आंबो एसे लेट उनथिबाय नालाय अलसिया होनबावो मा होनो नै बेदर गैया नालाय एसेबाबो थाफिनबाय ओमफ्राय जानानै जानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना राङालाव बिजौ जोगोनार बिजौ आलु होगोन ना होआ खोमसि नुदों बिजोंनो जानोसै फुंनिखौ मैयानि आग्लायनायजों दाउआ मानो गाबबाय दं फुंनियासो गोथाव जायोना बासियावसो गोथाव जायो अनला ओंख्रिया मोदोमलायदोहाय मा आंना खिन्थु आलौ ज्रो जादो नोंहा दिनै निरामिस नङा बे भाजायाव होनो आलौ देनाय बाराबाबो थावनांनाय नङा जासिगोन ना बिलाइ बोराय मानि होदो नामा नङा दोनदो बे बिलाइआ गासिबो होजाजोबाथ' मोनसे मोननैजों जागौमोन जानायाव माबायदि जागोन नि गोरानो नि थारायानो एसे गोरा खिन्थु गोथाव मोनजायो आरो सयाबिन एसे होनो मोननांगौ बांसिन गोथाव जायो ना मादै सयाबिना आंनाव दंमोन खोमाहाय एसे थानांगौ बायदि मोनदां सयाबिनानो जा बा माबा मोनसे बुदानो जा मटरानो जा बुदाबो दंमोन मोजां जायो जाबाय खिनियानो नैखौ मोसौनो होनो हागोन जागोनखौ मोसौआ गोनांखौ बोरैबा जाया इदिखौ राङालाव बिजौ राङालाव बिजौ होनबा सोरबा मिथिया जोगोनार बिजौ ओमफ्राय आलु ओमफ्राय मादै मोनानाव सयाबिन दं खोमा होनना नायनो थांदों मादैया मोनबाथाय नैयाव होनोसै दङबाथाय जानोसै ओमफ्राय एवनानै नै मैया जोंहा जानानै आग्लायनायफोरा बे ओंखाम फुदुंबाय नै गुदुंथार ओमफ्राय नैबे नै अनला ओंख्रै ओमफ्राय नै बेयो निरामिस अनला बेयाव बेदर होआखै मादैया जाया नालाय ओमफ्राय नै बेयाव दाउ होनायमोन खिन्थु बेदरा गैला ओमफ्राय दा राङालाव बिजौ एवनो नागिरदों
이거 추나 거 먹으면 싫어 해요. 베리자라. 어? 야, 커피 잤어 간대. 아마 찬데 이거 풀렸네. 왜 잠깐. 어린별이 잠깐하래. 소야빈 끼고 그럼 가버리네. 너 다롱 하나 줄라를 봐. 그럼 하나 그만 좀 넣을래. 아로 공이 줄라자. 엄마, 소화빈 거 bây giờ rồi. Con nào luôn? 능이 그지 기둥 거 낭는 거 든 같아. 문미 시들이네. 무장 문 không ai nanya. 이거 하나 저거 안 봐요. Nang lebih juga saya nanya. Mande, muzang. Sananggo. 자, 이거. Dạ gì? 문 파문 lấy ăn. Isija. Aglai peglai nama. Engkam, engkrei. Empai fajayaल' दासो एवनाय ताजा. राङाल' बिजौआल'. ओमफ्राय बाखि सब मैयानि गोजा. बेदरानो गैला. गथ'आ. नैयावनो पार्टियावनो. मादै जनायाव जगोन आं. माया लाबोगोन? पार्टियावनो जनो होदोंमोन आं नोंसोरखौ माबा खामफ्लायावसो जहैबाय. नोंहाबो राङालाव बिजौखौ दोनथैजोबदोबा इयाव. नायबाबो दैखायखौ. Nanya raङालाव बिजौखौ जायासै? नांगौ नोंनो राङालाव जायाखै नायो. लाबोगोन ना? गोराखौबो सुनानै जा. गोथाव मोनाना? राङालाव फिथाइखौसो बारा गोथाव मोनजाया आङो. गोथावजोंसो बाथ्रा. बिजौखौ गामिनि बांसिन गोथाव दंसो मोनो. जानो रोङा. 참 다 입었어. 오카면 쓰는 밥. 김치야. 야, 엄마. 국수는 저 밥 해나 먹는 밥. 수로 라바이 내가 하자. cắp lại bà mà bà nói 신라 넣으면 không cái cắp nó bỏ 되자. 나 먹어. lá chỉ đang ở lê xong là là này xì bấu cô nàng khắm lá chỉ bác cái gì cái mày bà bù lá chỉ thằng nào 시장 nó sao nó sang xuống sang này cái sao vậy 다시는. 아하, 나가서 수수나이. xa vẫn là nè chúng ta cứ bình này nàng gầu nướng ra này thì thế nào bằng cái gì hả ăn cá nướng nó sắc thì đấy là đơn giản